हेलौ खुलुमबाय ओके मर्निं नोंथांमोनखौ सिखारग्रोमोना बयखौबो मेथाइ थफ्ला दिनैनि बे लाना आंनि थांदोंना भिडिअ'आव बरायनाय थाबाय। नाजों लाफा गोबाब नै जोंहा दिनै फार्स्ट टाइम लाफा गोबाब जानो नागिरबाय नालाय ओमफ्राय माबा जोंनिया सानजारिफोरना ना गोथांजोंसो जायो आं ना गोरानजोंसो बांसिन गोथाव मोनो। गोथांजोंबो गोथाव जायो जानाया खिन्थु गोरानजों जेसेबां मोदोमलायनाय गोथाव मोनजायो बिदि मोनजानाय मोना आरोना आङो मोजां मोना। जायो थेवबो ओमफ्राय गोरानजों साबसिन मोनो आङो। ओमफ्राय लाफा गोबाब ओंख्रिबाथाय आं आलुफोरनाय बिगुर माबाना दोनखाबाय आलु भाजा फ्राय नांगौ ओमफ्राय बानलु बाथोनबो मोनबा बिराद मोजां मोनो आरोना मिलायनाय मोनो बिरादनो जानो लाफा गोबाबजों बानलुजों दुन्दिया बाथोन बानलु गोथां आरोना ओमफ्राय आलु फ्राय जा मोजां मोनो। ओमफ्राय दिनै आं बिदि खालामना जानो नागिरथारदों नै बाथोनखौ दा देगोन आलुखौबो दा एवगोन र'। नै मालाय हाबा जि गिदिर गिदिर बास माबायो बिसिना ओमफ्राय मानसिफ्रा जा मोजां आराम ओलां ओलां थाङो आरोना मालाय मानसिफोरखौ खम नुयो। जोंनासो बिदि बास गिदिर लालायनांगौबा मानसिफोरानो बास गिदिरथार लादों होननानै बयबो गामि गंसेनो ओंखारजोबगोन थांनो ओरैबायदि थोन थोन थांलायलायगौमोन आरोना दासो एसे खम जाबाय आवगोलफोर जा मानसिफोरा ओंखारोमोन बिदि हिनजाव लायनाय हिनजाव दोनलांनाय होनबाथाय दा एसे खम जाबाय ओमफ्राय बिसोरनियाथ' बासा थाखाथारो। बेलाय हो हो ट्रेन गोलाव अबेनि ट्रेन टांटननि ट्रेन जि जोमलायलायबाय आं नै गोजांना एसे गुसु गुसु मोनदों बेलासि माने मोनासिगोनानो जाखांनानै ओमफ्राय थोरसि इरि सुखांनानै बाबुआ उन्दुनो माबानानै बाबुखौ फुथुग्रोनानै ओमफ्राय बाबुखौ फुथुखांनानै बाबुखौ फुथुनायनि सिगां आङो खर'खौ आं हेना फुनदोंमोन नालाय खर'खौ लोबग्रोना लाखादों आरोना दा बाराद्राय मोनाद्रायगोन होननानै ओमफ्राय बाबुखौ फुथुखांनानै न' सिबबाय न' सिबखांनानै दुगैबाय आङो नै ओमफ्राय गोजांनाय मोनलायलायदों मारैबा दै गुसुजों दुगैना टेंकिनि दैया जा गुसु जायोना आरो दैखरनियाबो गुसु जायो दा मोनाबासो एसे मोना ओमफ्राय फुं बिदियाव एसे दुंबुर जायो आरोना ओमफ्राय बिदि दाबायदि सम ओमफ्राय सानसुआव गुसुसो जायो दैखरनिया टेंकिनियाबो गुसु नै दा सान्दुं गैला नालाय थ' दिनै सान्दुंआनो बारा गैखाया। ओमफ्राय आङो खानायाबोथ' दाथ' बहा रानबावनो सान्दुंबो गैला रानबावनो माने रानगोन एसे गोबाव लासिगोन आरो खानाय गोबाबाबो नङाबा आंना दसेनो रानो ओमफ्राय सान्दुं गैला नालाय दा राननो एसे गोबाव लासिगोन ओमफ्राय ओरैनो बाहेरायाव जिरायथ'दां बिसोर गासिबो उन्दुजोबदों बाबायाथ' डिउटि थांबाय दहायनो बाबुआबो उन्दुदों मिस्टाराबो उन्दुदों आइयाबो लेब जोमलायना उन्दुगासिनो दा थिगसे गोजांगोन बे सिखारबाथाय ओमफ्राय आं बेयाव जिरायथ'बाय थानि साहा फुदुंलायबाय नै मोनाबिलिनि मानसिफोरा दासो सिखारजोबदों ओमफ्राय आइया सिखारनानै नै बेखौ एवदों बेजों लोंनोसै साहाखौ बेयो माबा गथ'फोरनि अंगनबादियाव मोननाय पेकेट मा नाम मोनथाय र' नै प्रटिन रिच राइस फुड जानो मोजां दाख्लैबो खनसे जाखांबाय ओमफ्राय जोंहा बिदिसो एवना जादों बिबोनांमोननियाव दंमोननो ओमफ्राय बिबोनाङा जानाय हैनोबा होननानै हरदों आरोना पेकेटसे लाबोदों ओमफ्राय दिनै जोब्बाय खनथाम जाबाय ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै नोंथांमोना जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय।